खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सानजारि नोगोर फुटबल लीगनि दैदेननायाव आलारि आजोला क्लाबनि बानजायनायाव आन्डार 23 नि जोलुर बादायलायनाया जागायबाय धनेश्वर नार्जारिनि नाजानायजों आन्डार डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि फार्स्ट सेमनिफ्राय 6 सेमनि फरा बिजाब बेखेवनाय INX मेडिया केसनि थाखाय पि चिदम्बरमखौ आयेननि बेरेखा होनना दायनिगिरि फोरमायदों जम्मु काश्मीरनि जेंनाखौ लाना आमेरिकानि हादरगिरिया थाबनो सोदांना होगोन होनना रादाय होदों दानिया फैदो आबुं रादाबाव मैया 22 आगस्ट खालारखालि समखं पन्चायतनि सिङाव थानाय सनापुर गामि गेलेग्रा फोथाराव सानजारि नोगोर फुटबलनि दैदेननायाव आलारि आजोला क्लाबनि बानजायनायाव 23 बोसोरनि सिङाव थानाय जोलुर बादायलायनाया जागायबाय बे लीग खेलनि बेखेवनाय हाबाफारियाव गोबां आफादनि आफादगिरि एबा गोबां दैदेनगिरिफोरा आलासि महरै नुजाफैनाय जादों गाहाय बे गेलेनायखौ बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैनाय जादों दि MSCनि EC मलेन्द्र नार्जारिया नुनो मोननाय बायदिब्ला गिबि गेलेनायाव गिबि गेलेदों लुगलुं बर' गामिनिफ्राय एकेन बर'नि दैदेननायाव अल लुगलुं युथ क्लाबआ समखं बर' गामिनिफ्राय सुजुग सुला नार्जारिनि दैदेननायाव समखं अलंबार युथ क्लाबनि हेंथायै गिबि गेलेनाय जादों गोबां खस्थ'नि गेजेरजों गोख्रों नाजाना मानगोनां गोजौ फरायसालिमानि बर' आयदानि फोरोंगिरि धनेश्वर नार्जारिनि सुजुनायाव डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय डिग्रीनि फार्स्ट सेमनिफ्राय 6 सेमसिम गांनै फरा बिजाब सना बिदां आरो रुपा बिदां दिहुननाय जादों बे बिजाबखौ दिनै गिबि बेखेवनाय जादों गाहाय बे बिजाबखौ गाहाय बेखेवगिरि महरै बेखेवफैदों मानगोनां ट्राइलाइकिया फुकन इकनमिक डिपार्टमेन्ट आरो कृष्ण भुजेल इंलिश डिपार्टमेन्टनि फोरोंगिरिया बेखेवदोंमोन दानिया फै गाहाय सुजुगिरि धनेश्वर नार्जारिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि बिजाबनि मुङा माने बिजाबा गांनै गांसेया सना बिदां आरो गांसेया रुपा बिदां सना बिदाङा डिग्री अनार्सआव सोलिगोन आरो रुपा बिदाङा इलेक्टिभ आरो ML आव सोलिगोन बिनि उद्देश्यआ बेनो जे बि थाखोआव फरायनाय फरायसाफ्रा जाहाथे बिजाब नागिरनानै गोजानाव थांनाङा बेवहायनो माने बिजाबखौ मोनथों आरो फरायनानै बेजोंनो रोंथों आरो डिग्री लानो हाथों बिनि गुबै थांखिया बेनो आरो बे बिजाबखौ जोंनि बे धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो बुक स्टलावनो मोनगोन आरो प्रेसनिफ्रायबो मोनगोन बियो डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफ्राव सोलिगोन आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि आन्डाराव जिथु माने डिग्री लेभेलाव सिलेबास बानायदोंमोन बे सिलेबासावनो सोनारनानै बेखौ बानायनाय जादों थांनाय 20 आगस्ट मंगलबारखालि भारतनि कंग्रेस सरकारनि समाव बारग' केन्द्र सरकाराव नखर मन्त्रि आरो रांखान्थि बिबानाव मोनगिरि पि चिदम्बरमखौ संदानगिरि बिबान CBI आरो EDआ INX केसआव बिथांखौ दायनिगिरि होनना हमनाय जादों गाहायै बे INXआ 2007 मायथाइयाव खुलिनाय मोनसे कम्पानि बे कम्पानिया 2008 मायथाइयाव सरकारनि आयेननि बेरेखा 308 करोड़ रांनि जेंना लाबोना बे रां जेंना लाबोनायखौ भारतनि इनकाम टेक्स संदानदोंमोनब्लाबो बेखौ जेबो खालामनो हानाय जादिया नाथाय बेबायदि खामानि मावनायखौ मानो दायनिगिरिया साजा मोनदिया बेखौ गोदानै संदानफिनना दायनिगिरिखौ 2017 मायथाइयाव साजा होयो सुलु मोननाय बादिब्ला दायनिगिरिखौ पि चिदम्बरमआव कारापसन लाना लाखुमादोंमोन बेनिखायनो बिथांखौ 124A नि बायदि हाई कर्टनिफ्राय साजा होनो फोरमान बिलाइ लाना हमनाय जाबाय थांनाय 20 आगस्ट खालारखालि आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खानखौ लाना थाबनो सावरायनो हागोन होनना टेलिफनाव 20 मिनिट सानैजों रायलायना रादाय होदों गाहाय आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ मोननै हादरनि गाहाय मन्त्रि सानैखौबो लाफाना सावरायगोन होनना बुंदों आरो पाकिस्तानआ भारतनि हेंथा फोसावनायखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन हरनाय जादों एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों